आं फैगौ जोनोमाव आमेरिकायाव जोनोम जानो लुबैदों थारमाने ओरैबादि हिनजाव लागोन आङो लाबाय थागोन आं गोदोनि गोसोथोलायनाया गानसि खालायोमोन गानसि ना बोसोर थांगाफा गानसि खागाफा बोसोर थांगाफा गानसि खागाफा नङा वाव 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 होनबा गेमस्रिजों लावदुमजों हेलिकप्टारनि उखुम सायाव गामसा गाननानै बिरलांबाय आरोखि थारमाने ओमफ्राय बड'लेण्डखौ बायबाय लालांबाय आरोखि माने जों बड'लेण्डआव थाला आगैमोन होननानै गेमस्रिजों लावदुमजों ओमफ्राय हेलिकप्टार सिङाव नङा उखुमावसो ओमफ्राय लावदुमा गामसा गाननाय माबादि जागोन एसे फिल खालामलायनाय बिदि आरोखि माने गोसोथोलायबा जेला गोसोथोलायजेनो होनबा ओखि सना मावजि होनलायलायो नङा बेबि ओखि सना बा माने गोखा फिथाइयाबो गोदै जायो गोसोथोलायनाय समाव खिन्थु हाबा जाखानाय समाव बुंथ'ला आङो गोदोनि गोसोथोलायनाया गानसि खालायोमोन गानसि ना बोसोर थांगाफा गानसि खागाफा बोसोर थांगाफा गानसि खागाफा नङा बुरै बुरैफोर फिसा दंबावो बुरै बुरैया बिहामजो मोननायफोर फिसा दं दा नङा होननाया नंगौ ना गानसि खायोमोन गोदो ना दानिया गानसि गैला माने दानि गोसोथोनाया जरा गैला माने जिबौ रग'नाय बादिसो दाना गोसोथोनाया माने आंबो मोनाखै ओंखायनो आंबो दाना हिनजावखौ मा होनो फंबायफोर लाथ'नाङा गिलुबानो गोसोथोनानै गालांनांगौ जोंहा मोनलागै दामोन आरो सिख्लाफ्राबो गिलुबानो गोसोथोना गालां जिबौ जाना खनसेब्लाबो खाथारगोन नंखाय बाथ्रायावनो बोराबलायनायनि माने गोसोथोलायबा जेला गोसोथोलायजेनो होनबा ओखि सना मावजि होनलायलायो नङा बेबि ओखि सना बा
माने गोखा फिथाइयाबो गोदै जायो गोसोथोलायनाय समाव खिन्थु हाबा जाखानाय समाव बुंथ'ला आङो बोर बियो आं नंखाय नंखाय बाथ्रायावनो मोनाबलायनायनि सना होनलायग्राफ्रा बेखार जानायनि जरलं जरलं दाउसा मासे गां दं बायदि मैया माइया दं बारा जाबा आं दं जाबा नाथुं बाथ्रायावनो खुद्रिलायनायनि माम्बार माम्बार गारलायनानै आंनि जानायनि जादु सोलोंनाय मोनब्ला फुजा लानानै रायसन रायसन खालामनानै गारलाय होगौआ हिन्जाव गालाखा जोनोमाव गरिब जानानै आङो हिनजाव मोनैखाय आं फैगौ जोनोमाव आमेरिकायाव जोनोम लानो लुबैदों थारमाने ओरैबादि हिनजाव लागोन आङो लाबाय थागोन आं बिदि लुबैदों थारमाने खिन्थु बेबादि आमेरिकायावबो बिदि जाया होनना सोंहरबाय आं सोरबा सोरबा लोगोफोर खामानि मावोथ' जोंनावबो बिदि जायालै सासेखौनो खुनुरुखुम लाबाय थानांगौ होनना बुंदों आरोखि सिख्लाफोर नोंथांमोना मा सानो बिनि फारसे आबोफोरनो खोन्थादो आमेरिका नङाबा चाइना जापानावनो जोनोम मोनथोंसै गेमसिजों लावदुमजों हेलिकप्टारनि उखुम सायाव गामसा गाननानै बिरलांबाय आरोखि थारमाने ओमफ्राय बड'लेण्डखौ ओरै बायबाय लालांबाय आरोखि माने जों बड'लेण्डआव थाला आगैमोन होननानै गेमसिजों लावदुमजों ओमफ्राय हेलिकप्टार सिङाव नङा उखुमावसो ओमफ्राय लावदुमा गामसा गाननाय माबादि जागोन एसे फिल खालामलायनाय बिदि आरोखि वाव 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 बयबो खनफानांगोन ना माने हेलिकप्टार नङा फ्लाइटआव गेमसिजों लावदुमजों गेमसिया दख'ना गाननाय ओमफ्राय लावदुमा गामसा गाननाय ओमफ्राय वाव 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 वा थांबाय ओमफ्राय ओरै बायबाय लाङोबा आरोखि थाथ'दो बड'लेण्ड होननानै माने जोंखौ ओरै गाहाय नाहरो आरोखि 1 2 3 4 वाव वाव वाव
माल खाबो हसिना खावानाय तुदु गिलाखाय फाग्ला बक लुफाइसे नाखि जानो मैं अपने गिलाखाय इतना कैसे मोर रगत हाँ एक पेक मारिया हो जासे हाँ माने किमसिजों लावदुमजों रिबाय आरोखि वाव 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 नामखौ बेनो आरोखि भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों।